नायनांगौ सबजाथियावनो अंगौ नाङा माबा बेंलाय दा नोंसोरो बेंगलरावहाय थादों बेंगलराव गासिबो गाज्रि नोंजोबा इसोर गासिबो मोजां नोंजोबा अंगौ नाङा ओमफ्राय बिदि इउटुबफ्रावहाय बिदि दस्रा हारि लानाय मा लानाय बिदिखौ मा नाङा रायबाय थायो ओमफ्राय गावबागाव लाइफ गावबागाव जिन्दागि बे हिन्जावा दा अफिसाव थांबाय माबा हैबाय बे बर' हौवा लादोंमोन हिन्जाव उदाय जाहैदोंमोन बहायबो सुख मोनाखै दा बिहारि हौवा लाबाय बिहारि हौवायावहाय बिदिनो एवखन सासे मानसिया बेबायदिनो बिराद दुस्थ थायो दा फरहरना रायलायहरलाय जायोना ओमफ्राय मोजां माबालाय जायो बेबो दा ख्रिस्टान मानसि दा बेप्टिस्ट मानसि बेबो दा नोंबो ख्रिस्टान मानसि बेंलाय नोंबो नोंसिनि फादार-सिथाफ्रा साबसे मानसिया बर' दङ गासैबो दस्रा हारि जोबना फादार-सिथाफ्रा बिसोरो गासिबो गाज्रि जोबसै फादार-सिथाफ्रा बिदिनो जाना नोंसिनि साननाया बिराद सर्ट दे बेंलाय सोलायनांगौ नोंसोरो देशाव बेरायनानैहाय गोसोफ्रा गुवार जानांगौ नोंसिनि साननायफ्रा गुवार जानांगौ गासैबो इसोर सोरजिनायनि गोजा बिगुर गोजायानो जा बिगुर गोसोमानो जा गासैबो इसोर सोरजिनायनि मोनसे मानोखौहाय आसि थुनानै बिदि जाथिया मोजाङा बिदि जाथिया मोजाङा गासैनिबो जाथियाव थाखायो मा नागा लानांगौ बिहारि हौवाखौबो मिथिखागौ ना ओरैनो मिथिजोबखागौ जोङो आसामावबो बिहारि मेरला दङ बिसोरो खुलुमबाय गिबियाव थि थांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोनखौहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै लोगोफोर दिनैनि दिनावहाय आङो आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासे नायलांदो रायजो राजा नोंथांमोन जोङो खोनानो मोनदों सासे आइजोआ दिनैहाय बर' हारिखौ ओरैबायदि बदनाम होदों बर'नि जायगायावनो जोनोम लादों बे आइजोआ नाथाय बर'खौनो बदनाम होदों बे आइजोआ सोर मोनथिबायना दिनैहाय नैबे आइजोआ सासे बिहारि हौवाजोंहाय हाबा जादों आरो बिनि सिगांबो हाबा जायालासेनो ओरैनो समाज बिरोधी गथ' खांदों होननानै जों मिथिनो मोनखादों नाथाय बे आइजोखौ खोनानो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय 6 नम्बर फाथाबारिनि होननानैहाय जों खोनानो मोनदों दिनै बै आइजोआ सासे फिसा गोनांखा बिहामजो गोनांखा बेफोरबायदि माखासे रावखौहाय खोनानो मोनदों नाथाय आं मेगनजों नुवाखै खोनानाय बायदिब्ला बिहा माखासे बिहामजोफोरबो बिखुफोरबो दं बायदि आरोना खिन्थु नैबे आइजोआ दिनैहाय मा साउथ इण्डियानि तामिलनाडुआवहाय बिहारि हौवाजों हाबा जादों होननानै मिथियो बे आइजोआ जुदि गावनि गथ' गथाय फिसा बिहामजो थाखानानैबो जुदि गुबुन हौवाजों हाबा जादोंब्ला गुबुन हारिजों हाबा जाबावदोंब्ला बेबायदि आइजोनि आखला माबायदि जागोन थानाय समफोरावहाय जोङो माखासे अदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय सासे आइजोखौ नुदोंमोन बिहारि हौवाजों हाबा जानायनि उनावहाय गथ' गथाय मोननायनि उनावहाय बुख्रुब सुख्रुब खालामजानाय नासयजानाय होखारजानाय नेवसिजानाय बे बाथ्राखौ बुंनायनि थाखायनो नैबे रिना ठाकुरनावबो माइन्डआवहाय हाबदों दिनै बे रिना ठाकुरा नैबै सासे आइजोखौहाय बुंनायनि थाखाय दिनै सहायनो हायाखै मानो होनोब्ला रिना ठाकुरनि फिसायाबो बिहारि जोङो बर' हारि जानानै गुबुन हारिजों हाबा जानायखौहाय माब्लाबाबो हामजाया नोङो जुदि हाबा जाबायब्ला हाबा जानानै सिरि था नाथाय बर' हारिखौहाय दा गोसोखां बर' हारिनि मदद दा लुबै जेब्ला नोङो होखारजागोन बै समावहाय नोङो बर' हारिखौ जेब्लाबो दा गोसोखां नांगौब्ला थैनानै था बुथारजा फासि होजा जोथारजा दानथारजा थेवबो बर' हारिखौहाय आसि थुनानै दाराय आरो दा गोसोखां मददबो दा लुबै जायया गुबुन हारिखौ मोजां मोनो गुबुन हारिजोंहाय हाबा जायो नोंसोरो बर' हारिखौहाय माब्लाबाबो उनथिंजाय दानाहरफिन गियाननि आइजोआ माब्लाबाबो बेफोरबायदि हाबा जानाय आरो बेफोरबायदि राव बाहायफेरा आरो बेबायदि खामानिखौ मालाबाबो बुजिनो गोरों आइजोआ मावा नों जुदि बिहारिजों जादोंब्ला गुबुन लाइमोन सिख्लाखौबो बिहारिजों जानोहाय साजेस्ट खालाम नों जुदि गुबुन हारसा हौवाजों हाबा जादोंब्ला गुबुन सिख्लाखौहाय नोङो बै हारसा हौवाजों हाबा जानो थाखाय लोगो खालामनानै साजेस्ट खालाम
मानोथो जोंलाय बर' हारि जादों मानि खारनावथ' जोंनि बर' हारिनि रावालाय आलदा आलदा जोङो गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखायसो दिनै बर' हारिया खौसेथि जादों दिनै बर' हारि नाम लादों बुजिनाय गैया नोंहा साला अगियाननि आइजो बेबायदि हिनजावाखौ दा लाइफ टाइम साजा होनायानो मोजां बुंनो फैदों बेयावहाय साला केस होनायनि सिगां 1 निफ्राय 100 सिम सानग्रो नों बबे अबस्थायाव दङ जोंनि इउटुबार्सफोरखौहाय बर' इउटुबार्सखौ माब्लाबाबो दाराय नोंसोर बायदि मोसौ आखुनि मानसिखौहाय सारा पृथिबियावहाय नुजाहोनो थाखायसो जोङो इउटुबार्स जादों बेबायदि खना खनला गाज्रि खामानि मावनानै थानायफोरखौहाय बुरखांनानै लाबोनो थाखायसो इउटुबार्स जादों ससियेल मिडियाया ओरैनो नङा ससियेल मिडियाया माखासे गाज्रि आखुनि मानसिफोर बबेयाव मा जादों बबेयाव मा जायाखै बेखौहाय बुरखांनानैहाय गभर्नमेन्टनि मोखाङाव श' खालामनो थाखाय रायजोनि मोखाङाव श' खालामनो थाखायसो ससियेल मिडिया इउटुबार्स रायजोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बै रिना ठाकुरनि मोखाङावबो बे भिडिअआ नुजाहैयो सोर मोसौ आखुनि बिहारि हौवाजों हाबा जानानैहाय बर' हारिखौ रायग्रा हिनजाव बियो नायनिजोंबो मानोथो जोंलाय बड' वेलफेयार एस'सिएशन दानो बेंगलरावबो दङ बड' वेलफेयार एस'सिएशन तामिलनाडुआवबो दङ बड' वेलफेयार एस'सिएशन मुम्बाइआवबो दङ दिल्लीआवबो दङ सोर नोंलाय बिहारि हौवाजों हाबा जानानैहाय साला बर' हारिखौहाय रायग्रा बेबायदि हिनजावखौ एक्शन लानांगौ जोंनि बर' हारिया आरो बर' वेलफेयार एस'सिएशना आं सानो जोंनि तामिलनाडुआव थानाय बर' वेलफेयार एस'सिएशना नैबे रिना ठाकुरनि माखासे संबिजिर खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन जुदि आंनि बुंनाय बाथ्राफ्रा रायजोफोरनि थाखाय माखासे बिस गोनां जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो आरो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौहाय नोंसोरो हाजासे शेयार खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों रायजोफोर जय बर' हारिनि